दिनै जोङो 19थि जे मोनसे सिदलि चिरां माने बिसायख'थि माने मा होनो बेखौ सिदलि समस्थिनि फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय जों गोख्रों मोनसे बिसायख'थि फोसावदिं आफाद जोङो दाबाय आरो बेवहाय सुनिराम बसुमतारी बिथांखौ जोङो आफादगिरि हिसाबै जोङो दिनै दाबाय। बाखि कमिटियाव गोबां मानसि दङ आरो बिराद गोख्रों कमिटि जोङो दाबाय आरो गोख्रोङैनो जों मावगोन। आरो जों मोनसे आसाबादि बयबो जों बुंबाय, जों बयबो आसाबादि जे फैगौ बिसायख'थियाव जों देरहासार जागोन। सिदलि समस्थिया जिथु इउपिपिएलनिखा, निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनिखामोन, एबार खिन्थु जोङो आरो इउपिपिएलनि आखायावनो जों लाखिफिनगोन आरो बेनि गोहोआ इउपिपिएलना दङ। जों बिराद गोख्रोङै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो देरहासार जोङो जागोन। नोंथांमोननि जुजिनाया एनडिएजों जागोन सिडलि समाव, जिहेथु माने बिपिएफ आरो बिजेपि एलायन्सआव जाबाय, दा माबायदि जागोन? दा दासिमबो जों खोनादों जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बिटिसिआव बिथांमोना बिपिएफ आरो बिजेपि लोगो नांनानै बिथांमोना गेलेगोन होननानै। दा इउपिपिएलनि बेवहाय नाम फैयाखै। दा बे बाथ्राखौ जोङो जोंनि पार्टियाव दिनैसिमबो जोङो बिथांमोननिफ्राय जोङो अफिसियेलि जों मिथियाखै आरो जोंनिफ्राय जों बेखौनो बुंनाय जादों जे जेब्ला जों क्लियार जागोन जे जोङो एनडिएआव गैला होननानै, जोंहा अल्टारनेटिभ मेरला लामा दङ आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोनो गोथोबो नङा। इउपिपिएलआ हारसिङैनो गेलेनो हानाय जोंहा गोहो दंखायो। थांनाय बिटिसिआवबो जों हारसिङैनो गेलेदों, जों सातजन देरहादों आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोंनि रायजो राजाफोरनि जि अन्नाय बे खमायाखै, बारायदोंसो। जोङो गासै 6 लाख भट मोनदों। 6 लाख भट मोनखांनायनि उनावहाय जोङो बबेबा एफा एनै भटआव जोङो जेनदों आरो जेननायनि खार'ना गोबां दङ बेवहाय। आरो बेखौ जोङो नुदों मा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै आं राउन्ड फिगाराव होनदों, बिथांमोना 8 लाख मोनदों एसे बारा आरो जों 6 लाख मोनदों एसे बारा। दा बिथांमोना जि 8 लाख मोनहैदों, बेवहाय बिथांमोना मा परिस्थितियाव 8 लाखखौ मोनखो बेखौ जों बिजिरनानै नायदों। नुबाय मा जोङो जोंनि 6 लाखआ जोंनि इउपिपिएलनि अर्गेनिक भट, बेवहाय रावनिबो अन्नाय गैया, जोंनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो होजोबदों, बिसोरो खुनु खारनायबो नङा, बे एन्टेगैनो थाबाय थागोन। नाथाय बिपिएफनिखौ जों नुबाय, बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनानै जोंखौ फेजेननो नाजादोंमोन थांनाय बाराव, बिथांमोना बुंदोंमोन मा जे माने इउपिपिएलआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिखौ फानबाय, बे बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना रायजोफोरखौ फोसावदों। आरो बिथांमोना बुंदों मा जोङो एबार हारसिङैनो सरकार दागोन, बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव हाबहैदों। खिन्थु बिसायख'थिनि उनावहाय 28था सिट मोननानैबो बिथांमोना हारसिं सरकार दानो हादिया। बिथांमोना एनडिएआव हाबनानै बिजेपिजों लोगो नांनानै सरकार दाबाय, थारमाने रायजोफोरखौ थगायबाय। दा बे बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिबाय। गथिखे 2.5 लाखनिफ्राय 3 लाख भटआ जोंखौ बिजेपिजों थादों होननानै बिजेपिखौ गाज्रि मोनग्रा जायफोर भट, बे भटआ 2.5 लाख भटआ 3 लाखसो भटआ मा होनो बिपिएफनाव थांदोंमोन। नाथाय दिनैहाय बिथांमोना थगायनायनि थाखाय बे 2.5 लाख 3 लाख भटआ बिथांमोननिफ्राय गुगानानै दस्रायाव खारगोन। बे दस्रायाव खारनाय 2.5 लाख 3 लाख भटआ जोंनि इउपिपिएलाव फैयाबाबो जोंहा बेवहाय आफस'स गैया। जोंहा 6 लाख भटआ एखेबारे खाथां थाबाय थागोन। बिथांमोननि 3 लाख 2.5 लाख भटआ खारोब्लानो बिसोरो जालदाब गोग्लैगोन आरो बे परिस्थितिया एबार बिसायख'थियाव जानानै थांगासिनो दं। जिहेथु सिडलि समस्ति हिसाबै डेलिमिटेसनाव माखासे बङाइगाव समस्तियाव गोलैनाया हाबबाय, माबायदि आसाबादि जिखिनि भटआ बारायबाय? मेइनलि काजलगाव बिटिसिनि काजलगाव समस्तिया कमप्लिटलि फैबाय आरो 35,000सो भटार्सफ्रा बङाइगाव पार्टनिफ्राय सिडलि समस्तियाव फैबाय। खिन्थु मोनसे बाथ्रा जों नुदों जे जिथु सालाकाटि एरिया क'क्राझार दंमोन, बे क'क्राझार जिल्लायाव गोलैनाय 35,000सोआ हरै थांफिनबाय। थ' 35,000आ थांदों, 35,000आ फैफिनदों, थ' बेनो बे जानानै दं। दा 2,10,000 एसे बारायना हयथ' 2,19,000सिम फैबाय होननानै आं दा मिथिदों। दा गथिखे बेवहाय जेबो उसुबिदा जानाय नङा। आरो जोङो दा नुदों जिखिनि जि परिस्थिति जों नुदों जे सिडलि चिरां समस्तियाव आरो बिपिएफआ बे 5 मासाव जेरैबायदि मोनसे सासन खालामबाय, जे मोनसे गावजों गाव नांलायलायनाय, इन्टारनेट बन्द जालायनांनाय मोनसे थासारि फैबाय आरो जाथिगथ' मोनसे दंगाबाजि जाबाय, बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामदों, बुजिबाय जे आसलथे बिपिएफ सरकारनाव गोजोन खौसेथि गैया, सान्थि गैया, बिसोर असान्थिखौनो खालामबाय थायो, मोजांबो सासन खालामाखै। गथिखे इउपिपिएलआ 5 बोसोराव जेरैबायदि देखायबाय अनलायनाय, गोजोन सान्थि, खुनु नांलाय खमलाय गैया, बे बाथ्राखौ रायजोफ्रा दिनै बुजिदों। ओंखायनो एबार रायजो राजाफ्रा एमएलएनि गेजेरजों आरोबाव इउपिपिएलनो बे गोहोखौ जोंनो लाबोना होफैगोन होननानै जोंहा मोनसे बिसास दं बा फोथायनाय दं। दुलाराय बर' फरायसानि फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बिबान नागारनायनि उनाव इउपिपिएल दोलोआव हाबनायनि मोनसे सरसा सोलिदों, बियो बेसेबां सैथो? दा दासिम आङो बेखौ जेबो मिथिथ'वा आरो बबे राजनितिखौ हाबगोन। बा UPPL आव हाबगोन हाबा बिथांनि इन्डिभिजुवेल मोनसे डिसिसन बियो। आङो बिथांजों दा रायज्लायनोबो मोनाखै आरो बिथाङाथ' दासिम आं मिथिनायाव एबसुनिफ्राय ओंखाराखै। दा जेब्ला एबसुनिफ्राय ओंखारगोन, हयथ' बिथाङा डिसिसन लागोन, तेला जों बयबो मिथिगोन बबाव थाङो बबाव थाङा। गथिखे बेनि बागै आं बुंनांगौ दं होननानै आं सानाखै। गाबोन भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि फैगोन क'क्राझाराव। बिटिआर सुक्तिनि माखासे एग्रिमेन्टफोरखौ नि मावबिथांखि अन्थाइ खाम्फा गायसनफैगोन बिथाङा। औ, बेखौ दा जों मिथिनो मोनबाय, खबरखौ आंबो मोनदों जे गाबोन भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि क'क्राझाराव फैगोन आरो बेवहाय मोननैसो गोनां खामानि लानानै बिथाङा बाहागो लादों जे गुबैयै थांनाय बिटिआर एकर्डआव जे मोनसे रेलवे माने वागन फेक्टरि बानायनाय, रिपेयारिं मोनसे फेक्टरि बानायनाय, बे सेंसन अलरेडि जाबाय परबतजरानि बासबारियाव, बेयो अलरेडि जाबाय। बेखौ बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनगोन। बे मोनसे नाम्बार वान एजेन्डा। आरो आसामनिफ्राय गुबुन जायगायाव थांनाय रेल गंनै गोदान बिथाङा बेखौ आनुस्थानिकभाबै बेखेवनानै होगोन। आरो माखासे लामा बिथाङा जाय लामाफोरखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा सरखार थानाय समावहाय गासैबो बाथ्राखौ थिग थाक खालामखानानै गारबोदोंमोन, दिनै गायसननांगौनिल' बाथ्रा, दा बेखौ लानानै बिटिसि सरकारा बे गासै प्रग्रामखौ खालामनानै गाबोन मावहोनो नागिरदों। दा गथिखे आं बरायगोन मानगोनां प्रधान मन्त्रि बिथांखौ जे बिथाङा जोंनि बायदि जायगायाव फैदों आरो बिथांनि फैनायाथ' मोनसे आशिर्बादानो जागोन जे बिथाङा माखासे डेभेलपमेन्टेल मेटारखौ होगोन, राजनितिया जेखि जाया मानो। बेयाव आं बेखौ माने बरायगोन बिथांखौ आरो बिथांनि फैनाया निस्सय बिटिआर बासिनि थाखाय खुब मोजाङानो जागोन। नोंथांमोननि बिजाथि फारिलाइखौ माला फोसावगोन? जोङो जोंनि बिजाथिखौ माने स्क्रिनिं खालामनायनि जे हाबाफारि फ्राय अलमस्ट बे कमप्लिटआनो, खालि जोङो टाइमिंखौ नायनानै जोङो हयथ' साननैसोनि गेजेराव डिसिसन लानानै मोनसे फिसा दंबावो जे कर कमिटियाव बेखौ पास खालामनानै जों फोसावगोन। गथिखे जोंनि स्क्रिनिं कमिटिया कमप्लिट जाबाय, जास्ट फोसावनांगौनि बाथ्रा, जों बेखौ साननैसोनि उनाव फोसावगोन।